दिनैनि बेवहाय जोंनि सा गसकाटा गामियाव बंसिगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि बे गसकाटा गामिनि BPF पार्टीनि मिथिङा दिनै आच्छा नोंथां दिनैहाय नोंसिनि बे गसकाटा गामियावहाय BPFनि मोनसे गोख्रों मिथिं जादों बेनि मेन उद्देश्यआ मा? दिनैहाय बे जोंनि बंसिगाव प्राइमारि सिङाव थानाय जोंनि बे गसकाटा इउनिटआव BPFनि बे गोख्रों मिथिं जानायनि थांखियानो बेनोदि फैगौ 24 आरो 25 लकसभा आरो 25आव जेन' BTCनि इलेक्सन बे थांखिखौ लानानै BPFआ माने लकसभायाव देरहासार जानानै MP सिटखौ आवगायनो साखाफारा जादों आरो बेजोंनो लोगोसे नैबे 25आव 2025 मायथाइयाव जानो गोनां BTCनि इलेक्सनाव BPFआ गोख्रैनो माने देरहासारनो थांखि लानानै सरकार दानो बे असिलाखौ लानानैनो बे हाबाफारिखौ मावनाय जादों। नोंथांमोननि गामियावहाय BPF हिसाबै नोंथांमोना माबायदि रायजोफोरनि सापर्ट मोनगासिनो दं प्रेजेन्टआवहाय? जोंनि बे गसकाटायाव माने बुंनो थाङोब्ला BPFआनो जोब माने बे परिबर्तननि मुङाव माखासे आगोलाव सोलायदों दा नैबे परिबर्तननि हाबाफारिखौ मावनाय दांनायखौ बांद्राय मोजां नुहुरैयाव दा जोंनि बे गसकाटा हालामाव BPFखौनो मदद होनायाव आवगायबोगासिनोखौ जों नुदों। दिनै UPPL हान्जाया गोबां बायदिसिना सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा साख्रि बायदिसिना होनानै बिथांमोना बुंबोबाय थादों मिडियानि गेजेरजों दिनैसिम नोंसिनिलागावहाय UPPLनि दैदेनगिरि बिथांमोना साख्रि सोनाय सोरबाफोर दं नामा? बेफोरखौथ' मा बुंबावनो सार माने बिसोरथ' गोदो गिदिर गिदिर खोथाखौ होदों बबे न'खरै साख्रि होनो हानाय बबे सरखार बेलाय बे सिमाङावबो जाखाया आरो बहा मोगथाङाव हानो आरो जोंनि बे गसकाटा हालामाव दानि सरकारा जे साख्रियाव सोदों बे सासेबो गैया जों नुनो मोनाखै आरो